खुलुमबाय बड'लेण्ड रादाब नायगिरि बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोन हामलायथिखौ बावहरनाय थाबाय। दिनै 28 नभेम्बर 2024 इं मायथाइनि सानसेनि फान्जामुथियाव थानाय राशिफोरखौ फरायथिनो लादों आं सना नार्जारिया। मेष राशि थांखि होसोगोन, गावनि मावनांगौ बिबानखौ मावफुंनो नाजाथाबगोन। साना बायदि मोजां गाज्रिनि गेजेरजों बारलांगोन। वृष राशि साना रंजा खुसियै बारलांगोन। नखराव आलासि फैगोन, बिदा बिनानाव गोरोबलायना थानो हागोन। मिथुन राशि मोदै फुगारनांगोन, सोमोन्दो गावस्रागोन, गावनि आंगो असेजों दुखु होजागोन। कर्कट राशि गोजोन गैयै सान, गावनि गोरोन्थि मावनायखौ सोरखौबा मिथिसि मोनगोन। आंगो सुबुंनो फोरमायनानै लानाया मोजां। सिंह राशि साननाय जाफुंहोनो नाजाथाबनाया गोख्रैसिन जागोन, बिदानि हेफाजाब मोनगोन। मोजां सान। कन्या राशि दुखु सहायनांगोन, सोरबा लोगोजों गोसा बाथ्रा बुंजागोन। साना बायदि साननायजों बारलांगोन। तुला राशि गोबावनिफ्राय नाख्रेबना दोनजानाय बेरामनिफ्राय रैखा मोनगोन। बाय बाहागिफोरनाव थांनो हागोन। मोजां सान। वृश्चिक राशि साननाय बादि जाफुंनाय नङा, न'निफ्राय गोजान बहाबा दावबायनांनो हागौ। गोसोखौ गिलिर मोनगोन। धनु राशि बेरायनो खाबु मोनगोन, गोदान लोगोफोर लोगो मोनगोन। रंजा बाजाजों साना बारलांगोन। मकर राशि सोलोंथाइ बिथिङाव गोजौ फारसे दावगालांनो हागोन। फोरोंगिरिफोरनि गाहाम अनसायनायखौ मोनगोन। खुसिनि सान। कुम्भ राशि साजा मोनगोन, गसाइखौ खुलुमनाया मोजां, मालायफोरजों गोजान थानाया गाहाम। मीन राशि बेराम आजार जानो हागौ, देहायाव जालुनाया जोबनाय नङा। गाज्रि सान। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। बेजों लोगोसेनो दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहाम जाथों बेखौ बड'लेण्ड रादाब नखरनि जानानै इसोरनि खाथियाव आरज गाबनाय थाबाय। गोजोन्थों।